गोबोरखि फैसालि क'क्राझारनि जाम्बिसिना नोंनो फैसालि जाम्बि लरग मानो बिदि मैया दाख्लैनिफ्राय खाजाबाय बांद्राय गोबाव खाबा लेथ्रा जायो बिमाया बबाव थांनो हगारना होनोसै बोरा फिसाफ्रालाय जानोसैलाय नै मादैया लाव अमा ओमफ्राय लाव बिगुर भाजा ओमफ्राय बानलु आक्रमण होथारनोसैलाय लोगोफोर मादैया जि ओंखाम उखैखाबाय वाव वाव लाव अमा बिराद लाव जानो मोजां मोनो गोथावखा अमा देसि लोगोफोर अमा देसि माबार जाथारसै गोसालाय बानलुआ दाउ बेफोरा जि गोदै ओइ मा आंनो दै गिलासाव लाबोलाय बावबोबाय आं Thank you. लावा जि गोथाव मोदोमलायदों दाख्लै खेबसे लाव लाबोबावदोंमोन भिडिअ जायाखै आं बेखौ ओमफ्राय बै दिननि लावा एसेबो थावामोन ना लकेल लाबोलायनानै जाफैबाय ना बालाबाथिया एरि लाबोनानै दखानाव थांनो जि लेट जाबाय लोगोफोर दोनथ'बाय आङो लेट जाबाय आं माबार थाब जानोसै बाय बाय नङा दसेनो जाखांथारोहाय आं गुबुन हाथायनिफ्राय गैला बिदिखायनो रं नाम्बार मोना नोंसोरो मैला मैथा देलाय रोंखो नुवाखै मालाय फैसालिया बेसेबां जिम खालामो मडेल खालामो मालाय गोदान लायो मालाय फैसालिया नायनो मोजां मालाय मा जानो क'क्राझारनि मडेलिं मालाय मा जानो ओइ नों मोनथियाखै नामा फैसालिखौ बे खारनायखौ मोनथिदों मबाइलाव नुनानै मोगथां मिथिया ओमफ्राय मबाइलाव नुदों आरो नायलाय मोजां महराबो मोजां बेखायनोथ' मोजां आं गुसेया महर मोजां आं महर गैया मालाय मा जानो आंनि गियानजों आंनि गोसोजों बिनि गोसोजों खुनु खाथियावनो थानो समायाखै दे लबिया बिदि होननाङा दे लबिया नोंहा बादियाव बेदि फैसालिनि बायदि सेंग्रा मोजां सौदावबा लोगो मोनबा नों खारफागोन ना खारफाया बेखौल' बुंदो मालाय फैसालिया इउ एस आव
सेंग्रा मोजां मोननानै थांबाय जोंहालाय सोरखौ मोनबावगोन बुरै गादा गादा बै खावलायफ्रा थनजोब्बाय सोरलाबा आं मबाइल नायनानै खोनादों हो बर'खौनो फंसेबो रोङानो इंलिसजों हिन्दीजोंल' रायलायो ओमफ्राय दाना ओरै होनबाय मेरे को वो बंदाने मेरे को क्या करेगा होनबाय बे बर'नि हिन्दी रायलायनायखौ हमनो हाखाथारो मेरे को क्या करेगा नामा अ जो बंदा होनलायलायबावो नामा जो बंदा ओरै होननाय खोनादों आङो मबाइलाव जायखिया बर'खौनो बुजिया बियो जों रायलायनायखौनो लरग'गौ नायगासिनो दं होनलायबाय नामा आधार कार्डआव नुबाय दा नामजों फटकजों मिलायदों आरो ओमफ्राय दा एखौ नंगौना नङा जाबाय नोङा होनफ्रानानो नामा बेनाबो एखेलायनो दालाय माथो दहाय दा बाथरि माबायाव मिनिया बर'नि चेनेलाव होनहरलायखो आंखौ फ्रड खालामबाय फिसा सासे गोनां हिनजाव गोनांसो होननानै आं मोनथिथारामोन दिनैसो इसे गोबाव बर' रोङै रायलायबाय ओमफ्राय बेहाय न'आव फैबा मा जागोन बे लाजिगोन ना लाजिया आं बिनि जायगायाव न'आव फैबावनांगौ बेखौलाय मानो सोनांगौ नङा हौवाखौ होनदां हौवायाथ' बेखौलाय मा सोलाबायनोसै ना लोगोफोर फैसालिखौ न'आव सोनो नांला जोंनि क'क्राझारावनो आगान होहोला बेखौ नुबानो आखायाव ओरै हांगा लाना मोखाङाव फुननानै बेरायहोनांगौ फैसालिखौ मोजां मानसियानो बेबायदिखौ एक्सेप्टसो खालामसिनो अबयस्से नंगौबोहाय दालाय होनदों ओमफ्राय उनाव बेफोरजोंसो लोगो जाबावो ओमफ्राय बिदिखौ एक्सेप्टसो खालामसिनो बबेहायलाय हानायखौसो दे लुबिया नोङो बेबायदि सेंग्रा मोजां मोनबा खारफाया बुंदोल' खारफानानै मा खालामहैनो जेन'बा मालाय फैसालियानोबा USA आव थाहै मोनबायना थाहैना मा जानो नोंहाबो थाहैदो आं फिसाफोरखौ गालांनो हानाय नङाहाय फिसाखौ गालांनो हाबाबो फिसाखौ गालांनो हानाय नङा सबसे गाज्रिसिन खारनाय रेकर्ड फैसालि खारो स्टिक लिरलायनां गालाङो सारा दुनियानि इउटुबारफोरनि सिगां रायलायहरो मा बुंनानै जाम्बि मालाय माथो खारग्राफ्रालाय खबरानो गैयालाय रावखौबो हमना मोनबावासो बेना माबा थारमाने बिनि टारगेटआ आंनि साननाय मथेबा ओरै आरो बेथ' थांबाय थगायनानै लांजादोंना गाव गोसोना थांदों थगायनानै लांजादों गाव गोसो जानासो थांदों थांबाय बे जेनेबा थांनानै ओमफ्राय हौवाखौथ' नुहैबाय बेयो हौवायाथ' जेबोआनो मावखाया जाहैबाय माबा मोनसे कम्पानिफ्रावसो मावो ओमफ्राय नुबाय बियो नुनानै एबारथ' मा खालामबावगोन थानायाथ' सिरिखौनो थाहैखादोंमोन बे कयेक दिनखौ थालाबायनो बिसिना थाङै थुङै मा ओरैबो जाया गैया ओरै गैया गावनो निजे फन हरना बुंनानै लाहरनांगौ जाबाय लाजि गैया बोरै होनदोंमोनलाय फैसालि जोंहा आगै नोंथ' आंनि बिनानावसो जागोनहाय उन्दैथार मालाय लंपेन्ट गानलांनो हाखो बे अन्थाव बाथाव एफा उन्दै माने बेना 80,000 थाखाया बेसेबां 80,000 नङाहाय 80 लाख औ लाखसो गारियावनो थालाबायो औ 80 लाखासो बासिनानै थालांदों होनदों नामा 3 लाखासो बासिनानै थालांदों 3 लाखा मबाइलाव खोनादां 3 लाखासो एसे थालांबावदों होनदों नामा 80 लाखासो ओमफ्राय गारियावनो थालाबायखायो नै बेफोरबायदि फैसालि गाम्बि गोबोरखि फैसालि क'क्राझारनि जाम्बिसिना नोंनो फैसालि जाम्बि फैसालि लरग'सो नोङो लासिंसिं सोर फाग्लिया दानि जुगाव मोनथिखागौ मबाइलाव बिदि थगायो बिदि रं नाम्बार जायो बे मेसेन्जाराव मोनलाबायनायखौ बे जाम्बि माथा फाग्लियासो बे मेसेन्जारनि नाम्बारखौ हमनानै रायलायो जोंनावबो फैयो मेरला मेसेन्जार जों हमा जों मोनथिखागौ ओमफ्राय बे जाम्बिसोथ' क'क्राझारनि ओमफ्राय बियो जों लागो क'क्राझार जों लागोथ' नंला लागानो होनजायो जोंनि एरिया नालाय जोंनि क'क्राझारखौ बिराद गाज्रि गुबुंले खालामलांबाय बेयो फैसालिखौ गांखौ फुनांगौ फैसालिखौ गां फुनांगौ सफिट रिल्स बानायनाय नुयो बिराद मोजां गावनि न'आवनो बिदिनो रिल्स बानायलाबायदों न'फ्राथ' बिराद मोजां खालामहैथोंसै बेनाव बिदि आरो बे फैफिननो बायदि होनदों फिसाय मा होनदों एस्केप खालामबा फैगोननो मालाय फिसाया एक्सेप्ट खालामबा फैबावगोननो जोंथ' इंलिस रोङा मालाय बेयासो इंलिस गोरों बिराद लेभेल जा दुगिमोन आयै आंनि नैबे सेरजों थाबायलाङो माबायो स्कुटि सालायलाङो बियो खाथिनि मानसि बे सासे आब'आ होदोंना गानो खाथिनि मानसिजोंनो रेसपेक्ट होना रायलायानो बेयो न' खाथिनि मानसिजोंनो
रेसपेक्ट दोननानै रायलाया ओइ बे गावखौल' देखायदो गावखौ देखायबाय एथ' जिम खालामबाय बे फिगार स्लिम खालामबाय ओमफ्राय बे सिकिउरिटिखौसो गोसोथोनो थाखाय बेखौ बिदि बडि खालामबाय बे मालाय हिनजाव गोनांखा सिकिउरिटि हौवाजों बियो जिमखौ गावनि देहानि थाखाय खालामाखै बे हौवा फथायनो लाक्जारियास हौवा फथायनो हौवाफोरखौ फाग्ला खालामनोसो बियो गाव थाखायसो बानायदों बियो आरो दा मा मोनखो सिकिउरिटि गार्ड सेंग्रा मोनबाय US आव सिकिउरिटि मावो दा US आव थायो ओरैबायदि सुन्दराहाय नुनायाव बेयो दा बेनि फैसालिनि दा गोदान खालांनाय हौवानिफ्राय नैबे जोंनि क'क्राझारनि हौवाया बिनि खाथियाव थानो समाया आसुगुर हाना होनोबो समाया बे मुगै सुगैनो इसे हेन्डसाम जोंना बिफाया आयौ जोंहानि बिफाया फिसाजोफोराथ' आयै जागौसै ओरैबायदि सुन्दरि जोंना रावबो हास्लाबाया गावनो फैसा हरनो न' फाननो नागिरदों गावनो फैसा हरनो होननानै नै बे बाग्लाया फाननो नागिरदों होननाया गावनो जाम्बि सियानसो बिदिया माने एथ' नर्माल बिदि नङा जाम्बि सियान गावसो थगायजोबना लानाय बे गाव थगायगोन गावनाव नांगोन दा सोरनाव नांदों गावनाव निजे नांजोबगोन सोरनिबा बाव देनां मालाय बेखौबा बल खेलायाव लेंहरबावगोनसो गाज्रिजोंसो लोगो बल खेलायाव लेंहरगोन फांसनाव अबावबा दुवार खुलियाव लेंहरगोन मालाय बिदि गाज्रिखौसो सापर्ट होसोगारो नामखौल' दाबोख' हनै दा माबि मोनहालाय माथो मालाय बल खेला फांसन जेरावबो लेंहरजायो जेखि प्रग्राम जाया दालाय गाज्रि मानसिफोरखौसो मालाय सापर्ट खालामो बयबो बेखौबो गाबोननो मालाय सापर्ट खालामफिनलायगोन आजादि गाबोननो दुनदाय फैगोन बे